मा दानि बावै मादैया मा बुंदों मिथिबाय? मादैया बुंदों आब' हाबिलाखौ नोंजो गोसथो जानो गिनासो लाखियाखैनो मादैया। अ खोथाया बेबायदिसो नामा? आइनि आखला बेबायदिनोखा। औ बेबायदिनो बुंदों। बेनिखायनो मालाय आब' हाबिलाखौ लाखियाखैनो। नायनो समायनाथारखाय नोंखौ गोसथो जानो गिदोंनो आब' हाबिलाखौ। बिनि गोसोजों जागोन, बि गिबानो जागोन नामा? आं जायखौ गोसथोयो, जायखौ लाबोनो लुबैयो आं बेखौनो लाबोगोन। आं नाया बिखौ बेसेबां धोनि न'खरनि बेसेबां मा। आं जायखौ फसायो आं बेखौनो लाबोगोन। आं जेबो स्टेटास नायग्रा मानसि नंखाया। गोसोआ मोजां मोनगोन, मेगना फसायगोन, लाबोखागोन। रावनिबो बाथ्रा खोनासंखाया आं। बेथ' नंगौ, होमब्लाबो नों आब' हाबिलाखौ लाखिनोनो हायासै। लाखिनो हायासै, नाथाय एबार लोगो मोनबा लाबोखागोन आं। आइनि बाथ्रा खोनासंखाया आं। आइखौ गिनानैनो दिनै हाबिलाया बेबायदि जाबाय। आइखौ गिनानैनो आं जेबो बुंनो हायासै। दिनै हाबिलाखौ नागिरनानै मोनाखै। औ आदा, आब' हाबिलाखौ एबार लाबोथारदो नोङो। लाबोगोन, मोनबोला लाबोखागोन। ओमफ्रायबा दा आब' हाबिलाया अबाव दङ? माबोरै नागिरनो? नागिरगोन र', प्लेनिं दं आंनाव। ए, थांसैलै न' लिंनो दं आंहा। अ आइया थारमाने बेबायदिसो। आइया थारमाने हाबिलाखौ मेगन थाइसेजोंबो मोजां मोना बियो। हाबिलाखौ फसायखाया बियो। आं मिन्थिखागौमोन आइया बेबायदिनो। आइनि गोसोआ बेबायदिनो। बांद्राय फैसा दांनो मोनोना आइया। आइनि गोसोआ बेबायदिनो। नाथाय नोंनि गोसो बायदि जाया आयै। आं जायखौ फसायो, आं जायजों संसार जानो लुगैयो आं बेखौसो लाबोगोन। आं नोंनि गोसोजों नाया, नोंनि गोसोजों लाबोखाया आं। इसिबां मदद खालायबाय बे सिरिया। आइया आरो बेबायदिसो खालायबाय बिखौ। बे गासिबो आइनि थाखायनो जाजोबदों। आइया जुदि बिखौ लाखिगौमोन बेबायदि जानायानो नङामोन। दिनै हाबिलायाबो न'आव थागौमोन, आंबो खुसि जागौमोन, गासिबो मोजाङै थांजोबगौमोन। गासिबो आइनि थाखायनो जाजोबदों। देलाय, बे दिसाखौ आं फैनायनिफ्राय फनावनो रायज्लायबाय थानाय नुदों माथो। औहाय बाजै, सोरजों रायज्लायो, सोरजों मायो सोंबाबो रागासो जोङो। लोगोफोरजों रायज्लायदों होननानै खिन्थायो। दाना गथ'फ्रानो राग जोंसै माथो एसे मायबा होनबानो। एसे नोजोर होबानो जाबाय गथ'फोरखौ। बेबायदि बैसोआव एसे सनसल जायोना गोसोफोरा। आरो मेट्रिकखौ एसेबां मोजाङै पास खालायबाय, दा कलेजाव थांनानै एसे जेनेबा रायज्लायनायालाय एफा एनै रायज्लायगोन देनाय, सिख्ला मानसिबो बांद्राय होबथानोबो हाया। थेवबो नांनायनिख्रुइ बांसिन माबा नाङा आरोना, एसे नायबानो जाबाय। बहाय बाजै होनबाय थायो, खोनासंथारा। आं बेबायदि बुंनायखौ नों गाज्रि मोननाङा देनाय। आंबो आंनि फिसाजो बायदिसो नङा होमबा बिमानै। बिनि मोजांखौ साननानैसो बुंदों आङो। आयु, मानो गाज्रि मोननांगौ बाजै, नोंबो मोजांखौसो बुंदोंना। बेनोथ' एसे नायनानै सोलि आरोना, सिख्ला गथ'। जोंहानाबो रायज्लायो देनाय, सिखिरि लैथो मोना, थेवबो बेबायदि इसिबां रायज्लायबाय थाया आरो। आं बांद्राय रायज्लायबाय थानाय नुबाथाय रायखायो। लोगोआनो जा सोरबा मायानो जा देनाय एसे माबा नांगौ आरो। बांद्राय रायज्लायबाय थानाय नुबाथाय रायनांगौ। बे बैसोआ मोजांबो नंखायाना, बांद्राय रायज्लायबाय थाबा, फनावनो बेस्थ' जाबाय थाबा माखौथ' फरायगोन नङा होमबा? औ बेनोथ', बिफायाबो रायो। बिफानिखौबो बाथ्रा खोनासंनो नागिरा, बिबैयाथ' रायबायानो थायो। खोनासङा। आगोल बिब्दि नङामोनहाय बाजै। रायज्लायामोनबो, फरायबाय थायोमोन, न'निफ्रायनो बांद्राय ओंखारामोन। कलेजाव थांनायनिफ्राय रायज्लायनायाबो बारा जाबाय, बेरायनायाबो बारा जाबाय। बाथ्राफोराबो खोनासंनो नागिरला। एसेथ' सोलायगोन देनाय, जेनेबा बेबायदि बैसोआव एसे सोलायखायो। जायखिजाया एसे लिमिटाव थाबानो जाबाय आरोना। जोंफोरो गावबा गावनो गोबां मायबा मायबि जानायखायनो गिनाय मोनो गथ'फोरखौबो आं। ओंहाय बाजै, गिसोयो आंबो। सिख्ला गथ' मा खालायो मा मायो, बेरायनो थांनो होनो गियो आङो, लोगोफोरजों थांजानो गिसोयो आङो। अबाव थाङो अबाव मायो दिनखालाबो गाज्रि। फिसाफोराबो कन्ट्रलावनो थानो रोंला। गोसोफोरानो बांद्राय सनसलसो जाबाय नामा गथ'फोरा। जों इसिबां नङामोनहाय बाजै ना? औहाय देलाय, जेनेरेसनानो सोलायजोब्बाय। दाना मबाइलनि जुगद्राय जाबाय नालाय। जोंनि समावबो मबाइल दंमोन देनाय, थेवबो दाना आरो बांद्राय आरोना, क्लास 5 क्लास 6निफ्रायनो मबाइल बियो। क्लास 6 7निफ्रायनो मबाइल नायो। गथ'फोरा गाज्रि जाजोब्बाय। मा नायो मा मायो, मबाइलाव गोसोबायदि थुबानो मोनो। गाज्रिखौसो नायसैना मोजांखौसो नायो, हमनानो मोनला। औ बाजै, मबाइलफोरखौ नायै नायैनो उन्दै उन्दै गथ'फोरा बांद्राय गाज्रि जाबाय। आंथ' बाजै सोरबा नाङा फाङा जानला मोनला सेंग्राफोरखौसो गोसथोजानो बिराद गिखायो। गिनाय मोनो आंबो, सानै फिसाजोनि बिमा। गिनाय मोनसै आंबो, जानला मोनला सोरखौबा गोसथोलाबायना ब्लदनो खारखोमा लाङाथ' होननानै गिनाय मोनसैयो। साना हौवानो जानला मोनलाजों थांबोला फसायनांगौ जागोन आरो। नंगौथ' र', साना हौवा जायखौनो मेखौनो गोसथोना हाबा जाबालाय, जोंफोरनि बाथ्राफोरखौ सानालासिनो गावनिखौल' सानबालाय जेबो मावा दाङा सेंग्राजों थांबा
गावसोरनो फसायनांगोन आरो माथो बुंबावनो खस्थ' मावना जानांगोन नंगौथ' र' अके बाय बेबी बाय साथाम साब्रै गार्लफ्रेन्ड सोर सासेजों रायज्लायनो जायोना टाइमखौनो एडजास्ट खालायनो हाया आं बे सासेजों रायज्लायनो ने पाबजिसो गेलेनो ना गार्लफ्रेन्डजोंसो रायज्लायनो गार्लफ्रेन्डआनो साथाम साब्रै ओजों पाबजि गेलेनांगौ मायबा गेलेनांगौ समखौनो गोरोबहोनो हाया आं ला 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 आयै हरदो फैसाया ला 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 आं गाबोन हाबिलाखौ नागिरनो थांनो नायदों नोंबो थांनो नामा नागिरनो अबाव नागिरनो थांगोन हाबिलाखौ थांगोन बे सिद्दा लामाथिं माने आं बुजियाखै जा जायगानिफ्राय दादैया हाबिलाखौ बोख्लायदोंमोन बे जायगानिफ्राय लामा लामा सोंलांदोंमोन बयनावबो सोंगोन बेखौ नुदों नामा बेखौ नुदों नामा होननानै आरो जि जायगायाव बास स्टेन्ड दङ बेयावथ' सोरबाबाबो हाबिलाखौ सिनायगोन आरो बेथ' बयनिबो मेगननि नोजोराव फैखानाय मानसिया बेखौ सिनायखागोन फट' देखायब्ला बे सिख्लाखौ नुदोंमोन नामा होननानै सोर दखानि ड्राइभार जाय माने खाथि खालानि बेबायदि दखानफोराव सोंजोबगोन सोरबा सासेबाबोथ' बुंगोन नुदोंमोन होननानै बुंबाय दे बिनि उनाव मा जागोन नुदों होनब्लानो जों अबाव नागिरनो आरो आंनाव मोनसे आइडिया दङ बिसिनि लाइन गारियाव गंब्रै ना गंबा गंब्रै बेबायदि गंथाम बा गंब्रै बेबायदि बास खारोनो बे सकाव थांबानो मोनथिगोन खैखान गंबेसे बास खारो बे बासनि ड्राइभार चेकार बिसिनाव सोंजोबगोन बेखौ नुदोंमोन नामा होननानै बासफोराबा बेसे टाइमाव खारो नेना थागोन थांनाय समावथ' बासखौ लोगो मोनगोन बिसोरथ' फुंनि 6टायावनो थाङा फुंनि 6टा 5टायाव ओंखारबोयोसो बासफोरा बेनिफ्राय थांनायावथ' टाइम लायोना बे आइडिया मोजां खिन्थु बास ड्राइभारफोरनाव चेकारफोरनाव सोंबाथाय सोरबाबाबो खोन्थाखागोन बेनिफ्राय आइया मोनथिब्लालाय आइनि खोथाखौ बादो आइनि थाखायनो बेबायदि जाबाय आइनि थाखायनो आं हाबिलखौ खोमाना लानांगौ जाबाय खेबसे गोमानाय मानसिखौ मोनफिनो नामा आं जुदि गोरोन्थियावनो माबोरैबा जुदि खोमाना लायो हाबिलखौ दाथ' खोमाना लानाय बायदियानो जाबायना मोनगोन ना मोनफिनलाबा आंसो मिथिगौ आं गोसोआव बेसे दुखु जानानै दङ आइया मा बुजिनो आरो आइया जेबो मिथिखाया जों थाबनो फैगोन जेनेबा जोंफोर थांगोन बे एरिया खिनियावल' सोंगोन बिनि उनाव फैफिनगोन आरो नेक्स्ट खालि बे एरियायाव जुदि माबा मोनसे बाथ्राफोरखौ खोनायो मोनथियो आं डाइरेक्ट हाबिलामोननि गामियाव थांगोन मोजाङानो बेबो आइडिया थांजायो नों थांगोन ना थाङा आंखौ हेल्प खालायगोन ना खालाया बेखौल' बुं जागोन दे थांगोन नाङा दे फन खालायला खोमा जेनेबा आं जुदि बारहुंखाखौ फन खालायनानै बिनि बिदानि नाम्बारखौ बियो माबोरैबा जागोन बेखौ लासिं लासिनाय मोनो माथो मा सानगोन दे आंखौ दाथ' आं रनिजों रायज्लायनो लुबैदोंमोन मानोबा बेखौल' गोसोखांबाय थादों दा फन हरबाबो मा होनो रायज्लायनो माबोरैबा जागोन ना बाथ्राया आं जुदि बारहुंखानाव नाम्बार बिनानै बेजों रायज्लायो आरो रनियाबो मा सानगोन आंखौ बेबायदि फन हरबा आंखौ सानगोन खोमा सेंग्राफोरजों रायज्लायखायो बे एसेबो लाजिया बेनिखायनो सिगां फन हरदों होननानै ने आंखौ प्लेगार सानाथ' बेबायदि सिगां सेंग्रा मानसिखौ फन खालायब्ला आंखौ गाज्रिसो सानगोन खोमा मा खालायनो होनबा आं सुगामि मायबा खालाय आंनिबा दाथ' सानजौफुबो जाबाय बिसिनि बिमाया गैखाया खोमा अफिसावसो थांखायो बे रितुआ आंनोबा बिसिनाव थांनायानो हामगोन नामा बेनिफ्राय थांनानै मा बुंहैगोन आङो मा सानगोन आंखौ थांबोला जेबो साना दे आंनिबा फन खालायस्लाय बिसिनाव थांनानै फेस टु फेस रायज्लायनायानो मोजां जागोन ओरैनो बुंगोन आरो आंना जेनेबा बेथ' मिथियाना आंखौ बेजों लोगो होननानै आरो बै खालिबोथ' आं बुंखायाखै एक्सिडेन्ट जानाय खालि आं बेखौ सिनायो होननानै होमबाथ' बे जेबो मिथिखानाय नङा आं बुंगोन आं बारहुंखाखौ खबर लानो फैदोंमोन खेबसे एक्सिडेन्ट जानाय खोनानाय होननानै सकावबो थांथाराखै फनबो हरथाराखै मा जाखो होननानै बेबायदि बुंगोन आं बारहुंखाखौ खबर लानो फैदोंमोन होननानै बेबायदिनो थांसै आं बेनो हामगोन बेबायदिनो रायज्लाय बेनिफ्राय रायज्लायफानानै नाम्बारखौ लाबसिगोन फाग्लि जुगामि बेबायदिनो खालाय थांसै आंनो आरो आखलफोरा एसे फाग्लि टाइपसोखा आंनो जि बुस्थुखौ नांगौआनो जिखौ आं रायज्लायनो लुबैदों होननानै थांनो लुबैदोंबा थांगोनानो आंनो दा रनिनि नाम्बारखौ नांगौआनो मायबा बोरैबाबो जेरैबाबो आं नांथारगौ रायज्लायथारगोन आं आं थांसै नङाबा आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा लैथो आगै ओरै फैलाय आंनावथ' गांसेबो गैयानो बिसिनावनो मोननायबा हामगौमोन मा ओरै फैनाय लैथो आगै ओरै फैलाय मा माने मोनसे बुस्थु नांगौमोनलै आंनो मा बुस्थु माने हाबिलानि फट' दं नामा नोंसिनि मबाइलाव बेनि फट'थ' गैया जोंनाव
नोंनावसो थानांगौमोन जोंनावलाय माबोरै थानो नङा नोंसोर गामियाव थाङोना अबावबा मालाबा थिखांनोबो हानाय फट'फोर सेल्फि होननानै गैया दा आंनाव र' माबा लुलुनावसो दं खोमा लुलुनाव दं बायदि मोनदों आं लुलुनियाव औ सानसेखालि बै नानि लोङानि बार्थडे जानो थांनायाव हाबिलायाबो बिसानि माबाफोरजों फैदोंमोन ना गथ'फोरजों बेयाव सेल्फि लादोंमोनलाय लुलुआ दंसोना गैलासोबा दिनै लुलु आगैनाव फन खालायनाय लुलुनाव दंसो नामा दिनै दंसोना गैलाथाय गोबावबो जाबाय रसुंनि र' आङो मा खालायनो नागिरदोंमोन नोंलाय थांनाय माने आं मोनसे बाथ्रा सानदोंमोनलै आगै बे हाबिलाखौथ' बासाव फैनाय होननानै बुंदोंमोन ना जेनेबा बासावनोथ' फैखागोन ना बियो बा गारि फिसाफोराव जायखिजाया आरो बे लाइनाव बासानो जा मेजिकआनो जा जि लाइनाव बेखिनि लाइनाव जा गारि खारो बिसोरखौ आं सोंगोन सानदोंमोनलै हाबिलानि फट'खौ लानानै सोरजोंबाबोथ' थांदोंमोन बियो थाबायनाथ' थाङाखैना गारियावनो थांखादों नङा होमबा औ अबेबा नङा अबेबा गंसे गारियावथ' गाखोथारदों बियो मोनथिगोनथ' र' बेबायदि सोंब्ला मोनथिनोबो हानाय र' आं लुलुखौ फन खालायनि दिनै खालायनो थाबनो लुलु औ मा ओइ लुलु नोंनाव हाबिलानि फट' दं नामा हाबिलानि फट' है गैया खोनाहाय आंनाव दं खोमा दे जों जे खेबसे नानिनि बार्थडेआव थांनायाव सेल्फि लानाया गोजौ दंना गैया नों डिलिट खालामाखैबा दं खोमा दे नों फट' लादोंमोन माथो सेल्फि बे सेल्फिया ना दंना गैयाथाय र' आं नायनि र' डिलिट खालायबाय ना मायो र'लाय नायनि आङो नायलाय मोननोबो हानाय मोजाङै नायनो हो आरो दानो हर सेन्ड खालायनानै मोनबोला मोनदोंना र' नायगासिनो र' नै मोनब्लाथाय नों दानो आंनि WhatsAppआव सेन्ड खालायना दोनहर दे दानो हर गोबाव खालायनाङा दे औ र' मोनदो र' दे हरगासिनो दे आङो मोनदों दे दानो हर सेन्ड खालायनानै WhatsAppआव औ मोनदोंनो आंनो हरनो थिनदों आं दे होमब्लालाय मोनबाथाय आंनो माबारै हर दे आंनाव सेन्ड खालायना दोन दानो दे आं थांसै अबाव थांनो लामायाव जाय लाइन गारि सोलियो बिसिनाव सोंसिगोन आं दे हाबिलाखौ थाबनो मोनबानो जासिगौ हाबिलायाबालाय मानोथो खोन्थाया हौवा थांनांगौ दे बिनि बिमानियालाय गाज्रिखा माथो बिनि बाथ्राखौनो इसेबां लाबाय थायो होमबा जोंनावबोथ' थाफैनो हागौमोन रावबो गैयाबाबो बा सोरनावबा थानोथ' हागौमोन लुलु मोननावनो थांनो हागौमोन सानसे जिन्थिन थाबानो जोंफोरखौ लोगो मोनसिगौमोन बियो जेबो बुङालासिनो बबाव थांगौथाय आरो नङाबा जोंनावनो माबा मोनसे जेनेबा अबाव थांनो नागिरदों बेखौ खिन्थालांनानै अबावबा खागज सागजाव माबा लिरना गालांबानो जागौमोन ने जेरावबो जेबो लिरनाबो गालाखै आरो मानो गालांनोबो जेनेबा आदायाथ' मोजां मोनो होननानैबो खिन्थायाखैना मा होननानै गालांनो जेनेबा गार्लफ्रेन्ड जानायबा एसे गुबुन जागौमोन दाथ' हाबिलाया मोनथियानो आदायासो सानबाय दङ जोंफोर सानबाय दङ मा होननानै मा गालांनो बिलाय थेवबो अबावबा थाजागौमोन आरो बियो थेवबो बेबायदि थांनाङामोन आरो रावनिबो सिगाङाव जेबो बुङालासिनो बिमानि सिगाङावथ' बुंनो हागौमोन ना आंहासो बिदाया बेसेबा टेनसन गोमानायनिफ्रायनो मोजाङै ओंखामखौनो जायाखै बियो खारला खारसि टेनसन मानसिया दाखालिनिफ्रायनो मैयाबो खामानियावबो थायाखैनो बियो रायजागोनसो खोमा र' बियो दा आंनि आदा गुथालखौ आं बेबायदि जागोन होननानै सानाखैमोनानो बेसेरा जायखौ मोजां मोनबाय बुंनोबो हायासै दा सिख्लायानो गोमानानै थाबाय मोनहोदोंलै आफा बोराइ बाथौ हाबिला जेराव दङ थाबनो आदाया हालोदफोरा अबस्थाफोरा माबोरैबा जाजोब्बाय अख्रां ओइ अख्रां राजा दंना गैयालै रावबो गैयाबाबो जिरायदों नों अख्रां सोरमोनबा जोंफोर अख्राङा बायजोआव थांदों जिराय ए नंगौ नामा दे सिनायाखैमोन आं आलासिफोरनो मायोथाय आलासि नङालै जोंफोर बे गामिनिनो नोंलाय माथो मार गोथाव साहा फुदुङोनोलै अख्रां राजाया दखानाव थांनानै साहापात लायनायाव बुंदोंमोन आब'आ बिराद गोथाव साहा फुदुङो होननानै बेखौनो लोंनो फैबायलै जोङो बेबायदि बुंनाय ओरैनोसै दे लोंनो हागोन दे जिरायथ' होनबालाय सुनलै माथोआव दाउखौ बायदि गोदैथारसै दे होमबालाय